चिरां जिल्ला बेंटल लखिजाराव दै सान्थि मुलि हरबाय थानायखौ फुजानि थाखाय 5 अक्ट'बराव बन्द फोसावदों। चिरां जिल्ला बेंटलनि सिङाव थानाय सालबारि ओनसोलनि 1 नं लखिजार गामियाव इसोर हरनाय दै सान्थि एबा मुलि हरबाय थानायखौ फैगौ 5 अक्ट'बराव होखानाय टिकेट हरखानायखौ दुर्गा फुजानि थाखाय हरनाय जानाय नंला होननानै कमिटिनि आफादगिरिया फोरमायदों। 5 अक्ट'बराव हरनो गोनांखौ 7 अक्ट'बरावसो हरगोन होननानै फोरमायो। लोगोसे गाबोन 17, 19, 21 आरो 23 अक्ट'बरनि टिकेटखौबो हरनाय जागोन होनना फोरमायो। बे गामिनि आरो बे कमिटिनिनो सोद्रोमा अनिल औवारिया रोखा फोरमायो। मोनफ्रोमबो निउस चेनेलनि नोंथांमोनखौ जोङो गिबियावनो जोङो आफादनि जानानै जोङो बरायग्रोनाय लाबाय आरो आफादा जादों जोङो जेनेबा 1 नं लोखिजार एरिया सान्थि कमिटि बेखौ जों दायो बुंलांबाय थासिगोन नङा होमबा? जोङो जास्ट जों बेखौ बुंग्रोनाय जाबाय। दा आङो बेखौल' बुंनो सानदों दे आङो बे 1 नं लोखिजार एरिया सान्थि कमिटिनि आं सासे प्रेसिडेन्ट। आंनि मुङा अनिल औवारि, गामि लोखिजाहार, बेंटल लोखिजाहार, पस्ट अफिस बेंटल, थाना रोनिखाथा, डिस्ट्रिक्ट चिरां। दा बुंनांगौआ बेनोदि जोंना फैगौ 5 थारिखआव जानाखि टिकेट हरदों रायजो राजाफोरनो एबा टिकेटआ जोंना 5 थारिखनिया जोंना पस्टपन जासिगोन। दा बेखौ पस्टपन खालायनानै जोङो फैगौ 7 थारिखआव जोङो 5 थारिखखौ जोङो 7 थारिखआव हरनाय जागोन। दा बेनि थाखायनो जोङो नोंथांमोननि चेनेलनि थ्रुयै जोङो बेखौ खावलायनो सानदों। गासै रायजो राजा बा गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनाय बा मोनब्रै डिस्ट्रिक्टल' नङा अल आसामखौनो जों बुंजायो। दा बिनिफ्राय नुजाफैनो हानाय बा टिकेट लांफैनाय दा बिथांमोनहा टिकेट लांखानाय दा बिथांमोनहा एसे उसुबिदा जानो हागौ। दा बिनि थाखायनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जों बेखौ फोरमायबाय। बा आरो सोरबाफोर 5 थारिखनि लांखानाय दङब्ला अननानै 5 थारिखआव फैयालासिनो फैगौ 7 थारिखआव फैनानै जाहाथे जोंनि नैबे आइगंगा सान्थि दैखौ जाहाथे लांफैयो जों बेखौ खावलायनाय जादों आफादनि जानानै। दा आरो बेनि अनगा जोङो आरो गोदान जोङो गाबोन 4 थारिखआव जों हरनो गोदान टिकेट इसु खालायनो नागिरदों। बेयाव सानब्रैनि हरखागोन। बे जाबाय थारिखआ जाबाय अक्ट'बरनि 17, 19, 21, 23। दा बे गासै रायजो राजाफ्रा जाय दिनै सान्थि कमिटिखौ अनसायनानै बा जाय मानसिया सान्थिखौ लांनानै मुलिखौ लांनानै हामहैदों बा बिथांमोनहा बा आसय नागिरदों दा बिथांमोनहा नैबे गाबोन 4 थारिखआव बे सानब्रैनि टिकेटखौ जाहाथे फैनानै लांफैयो। आरो जोङो खावलायखादों जों गोजान गोजाननि फैयो जुनाइनि, धेमाजि, गहपुरनि जोंखौ बिदिनो फन खालायहरो। दा बिथांमोननो जोङो अननानै बेल' जोंनि खावलायनाया रिजार्भेसन खालायहरनो नागिरो। माने बेखौ जाहाथे एसे खम खालायो। गोजाननिबाबो दिनै जोङो खाथिनानो चिरां, क'क्राझार, बाक्सा, उदालगुरि बिथांमोनाबो दिनै फैनो गोनां जायो। कन्टेक्ट खालायनानै नों 10था दोन बै गांबा दोन जाहाथे बिदिखौ बुंहरलाया। अननानै गोजाननिबाबो गाबोननि गेजेराव जाहाथे 4 थारिखआव जानाखि टिकेट गोदान होगोन बेखौ गासै रायजो राजाफ्रा फैनानै जाहाथे लांफैयो। जों बेखौनो आफादनि जानानै जों खावलायनाय जाबाय। 5 थारिखआव समफोर मानो होनाय जायो? बे होनाय जायैया जाबाय 5 थारिखनिया फुजा दुर्गा फुजानि भासानि। दा बेयावहाय बिथांजों नैबे सान्थि हरग्रा बिथांजों जोंजों रायलायनानै जोङो गोरोबलायनानै जोङो बे 5 थारिखनि टिकेटखौ जों हरनाय जादोंमोन। दा बिथांनाबो आरो गुरु दंबावो। बे गुरुआ मैया बा दहायसो कनफार्म जाबाय दे
5 थारिखआव होनो नांला एसे उसुबिदा जायो 7 थारिखआव लादो होननायखाय जोङो नैबे बुस्थुखौ जों लानाय जादों आरो गाबोन जे टिकेट होगोन बाव नेक्स्ट दिनाव 2 थारिखआव होगोन आरो साबसिनै होनो जोङो बेहाय नेक्स्ट एबा गाबोननि होगोन नङा होमबा गाबोन 4 थारिख जों टिकेट होगोन बे टिकेट होनायाव दिनाव जोङो 500 गासै सानब्रैजों 2000 जन जोङो